लोगोफोर जोङो दा फारामाव माइ गायनो थांहांदों आरोना अमा गारियावसो गाखोदों लांदां गारि जोङो 10 जनमोन आरोना लाजोबाखै आङो लाजियोनो माइ गायनायाव फुरला फुरलि बिदि देलाय लाङाखै नालाय ओंखायनोथ' लानो होआसै आरो इसोरो ओंखायनोथ' लाजोबासै आङो लामाखौ देखायबाय ससे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबानो जाबाय बिदिबा फारामा माबायदि थाबायनायफोरखौ देखायजोबनो हानाय नङा आरोना मार हाब्रुना मबाइलखौ गोलैजानो गिनांगौ ओंखायनोथ' आङो लामाखौ देखायलांला ओरैनो गायनायखौबो देखायनो हानाय नंला मानो होनोबा दसेल'सो जिरायोना ओमफ्रायथ' आं देखायलांला आरो नोंसोरनो ओरैनो थांनायखौ देखायनोसै लामाखौ देखायनोसै नोंथांमोना बेखौनो नायलांबानो जाबाय फारामनि लामाया माबायदि लोखि बाजारखै थाङो आरोना नायलांबाय थादो इनि लामाखौ
लोगोफोर फारामनि फोथारफोरखौ नायदो माबायदि। ओरैनो आं गोजाननिफ्रायसो नालाय मोजां ख्रा ख्रा नुवासै आरोना मोले मोले नुबाय आंना केमेरायाबो मोजां नंखाया नालाय बारा। होमबाबो नोंथांमोनहा बेखौनो नायबानो जाबाय। जिखिनि हायो आं बेखौनो देखायबाय। नै ओइफोरो फारामनि न' आरोना नै हाब्रु गोजा लामायानो फैबाबो भिडिअ लाबोनो हाया आरोना ओंखायनोथ'।